बे खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ दैदेननाय आफादगिरि आरो खन्थाइगिरि लोगो नोंथांमोन आंनि सिगाङाव हयथ' आं सफैनाय सिगां गोबां खन्थाइ आवरायदोंमोन दा खन्थाइखौ फरायनांगौ गोरबो सरजाबनानै फरायनो हायोब्ला मोजां आवाजआ मोजां जायो टिउनाव मोजां जायो खोनासंनोबो मोजां मोनो बेनिफ्राय खोनासंग्राया मा जायो स्ट्राइक जायो माबा मोनसे सोरजिनायनि सिमां नुयो बेबायदि जानाय हायोब्ला मोजां गासै आङो गांथाम हरदों गांथामनि गेजेराव आं मोजां मोननायखौसो खालामदों माने फागुननि खन्थाइ गोसो थोनाय खन्थाइ दङ माने बयनिबो खन्थाइया ओरैबायदि खन्थाइ माने लाव लाव माने बोहैनाय दैमाया जेरै बोहैबाय थायो स्राय स्राय बयनिबो गोरबोनिफ्राय सोदोबफ्रा ओरैबायदि बोहैदों माने बयबो 18 इयार्सआव थांजोबदों हाजार बोरायब्लाबो बेबायदि खन्थाइ लिरनाया जोंनि गेजेराव फैनांगौ फैबाय थानांगौ होननानै आं सानो मानोना खन्थाइया गोजाम नङा जेब्लाबो गोदान जेसेबांखि गोजाम जाया मानो बे गोदान बे जिअ'प्रि सरसारनि खन्थाइ आदबखौ नायोब्ला माने जोंनि खन्थाइया बेसेबां गोजौ दं दहाय बाजै उथ्राया मोनसे खन्थाइ फरायदोंना एम्बु बंगो गाबनाय फक टेल्स बे फक टेल्सनि खन्थाइखौ जिअ'प्रि सरसारा गिबियै लिरजेनदों फादार अफ द इंलिश प्र'सनो फादार अफ द इंलिश फिक्सननो जोंनाव बिदिखौ नाङा जोंनाव बेबायदि जिरादा गोबां दङ जों बुथुमनो रोङाखै जों खनसायनो रोङाखै जों गावनि खालामनानै लानो रोङाखै जोंनि खाथियाव सासे गेदेमा दङ पिके हाज'वारि सार बिथांनि खन्थाइखौ आं दायो बुंगोन माने बे इसुआव बयनिख्रुइ साबसिन खन्थाइया बेनो आरो मा गोसो थोनायखौ माबायदि एक्सप्रेस खालामदों आं माने लिरनानै होजोबदों खन्थाइया गासै मोनथामजों 122 दङ बे 122 खन्थाइखौ गासैबो बुथुमनानै गोबाख्रबनानै सावरायनांगौ गोरलै बाथ्रा नङा बेखायनो आं गांसेल' मोजां मोननानै खालामदों थेवबो जोंनि लिरगिरिफोरा जोंनि खन्थाइगिरिफोरा माने बेनिफ्राय माबा मोनसे सोलोंगोन होननानै आं आसा खालामदों फिथिखानि बिहोमाखौ जों बुंनांला फिथिखाया गावनि मोनसे स्कुल जाबाय बे गावनि इनस्टिट्यूट जाबाय बेनि गेजेरजों गोबां खन्थाइगिरि ओंखारबोबाय माने ओरैबायदि एरहोदों माने फिथिखाखौ सोरबाया सैया जानो हागौ नाथाय फिथिखानि गेजेरजों जे जोंनि गेजेराव राफोद खन्थाइगिरिफ्रा ओंखारबोगासिनो दङ बेनि फोरमानखौ जों होनांना फिथिखासिमाव हाबलानो मोनदाङो बर' खन्थाइगिरि सोरजिनायाव मैखोम बाहागो लादों बेखौ जों सिमान लाथारनांगोन बेखौ सिमान लायाब्ला गोरोन्थि जागोन जेनब्ला आंनि नोजोराव आरो बे लिरगिरिनि मथेब्ला फिथिखाया थुलुंगायारि रायजिरथाय आं होबोबाय थादों हयथ' बेबो जोंनि गेजेराव मैखोमै खन्थाइ सोरजिनो सोलोंनाय बादिनांनाय आंनिया साबसिन जागोन ना जाया बेबायदि मोनसे साननाया सोमजिदों आरो जों गोसोआव लाखिनाया मोजां जाय गावनि खन्थाइखौ साबसिन होननानै सानबाय बे थैबाय मानोना खन्थाइ लिरनाया गोदान जाबाय थायो गोदान आदब फैबाय थायो रावा जेरैखि जाया बुंनाया जेरैखि जाया मोनदांथिया नाथाय बे मोनसेयानो बे मोनसेखौनो फोरमायनो नाजाबाय थायो थारैनो फिथिखा जखनफोरनि खन्थाइगिरिफोरा गोदान आदबनि खन्थाइनि फावसेनखौ सोरजिबोगासिनो दं थुनलाइनि खदाल जावजेनग्राया खन्थाइयानो थुनलाइनि जे खन्थाइ माने थुनलाइनि फोथाराव खदाल जावजेनो स्पेक वार्कारा बे पएट्सफ्रानो आयेन दाग्राफ्राबो खन्थाइगिरिफ्रानो जों नङा खन्थाइगिरिफ्रा नाथाय आनरिकगनाइज रावबो बिथांमोनखौ रिकगनाइज खालामा थांनानै थासान्दियावबो बिथांमोनखौ बरायनो लुबैया बाख्नायनोबो लुबैया नाथाय बेजों खोथा गैया जोंहा फिथिखा खन्थाइयारि लाइसिया बे
हाबाखौ मावगासिनो दं साइलेन्ट रिभलिउसन खालामगासिनो दं जोंनि गेजेराव फोजाखांगिरिफोरखौ फोजानो थाखाय नाजाबाय थादों नाथाय इन लार्ज स्केलाव नङा लिमिटेड मानसिनि गेजेराव बिनि सानदांथि बिनि मोनदांनायफ्रा गोसारबोगासिनो दं होननानै आं सानो नैबेहाय आङो गिबियै बुंनो नागिरदों जमुना रानी बसुमतारी नों नङाब्लाबो खन्थाइयाव खन्थाइगिरिया मिजिं गोथे सानस्रिया हमफ्रामजादों मिजिं गोथे माने मिजिं गैयै सानस्रि मिजिं गोथै पेसिमिस्ट माने गावखौ फोथायनाय गैयै गावनि सायाव कनफिडेन्स गैया जेब्लाबो जोंनि खन्थाइगिरिफ्रा लिरै लिरै थांनानै मा खालामहैयो आन्दायहैयो गाव मा बुंनो नागिरदों बे बुंनायनि आयदाजों गोरोबा जाहैयो सानस्रियासो नेवसिजागोन नाथाय जिउनि दावबायनाया जोबनाय गैया जिउनि दावबायनाया एन्डलेसनो जिउनि दावबायनाया जोबनो गैया आरो बे जोबनो गैयै जिउनि दावबायनायखौ जोङो खन्थाइ महर होनाया बयनिख्रुइबो साबसिन गुन होननानै आं सानो जिउआ लामा ससेनि आलासि सावस्रिया गोमालांगोन नैबे समायना बुहुमाव जिउ गैयाब्ला आंनि सानस्रिया ओंथि गैया जानो हागौ मोजां मोननाया रोखोमसे निसा एबा फेनाय बे ड्राग्सनो लाभ इज ड्राग्स होननाय आं गोबां समाव बुंबोदों आरो बेखौनो बुंबाय थागोन आंबो रैसुमै ब्रह्मनि फागुन नोंखौ मोजां मोननायनि दोंसे दिन्थि महरनि खन्थाइ फागुना जादों गोसो थोनायनि दुंब्रुद फिथिखा नाथाय खन्थाइया आद्रा जानानै थालांदों अर्थात खन्थाइया आद्रा दङ लिरगिरिनि जि खन्थाइमोन बे खन्थाइया सेबखांजायाखै बिदि दङ आरो बेवहाय जोंना खन्थाइगिरिफोर दङ नाम गैया खन्थाइल' दं सानैसो दं बिदि बे एडिटरफ्रा बेफ्राव सांग्रां जानांगौ नङाबा जों आख' फाख' गोलैनो हागौ सोरनि खन्थाइमोन सोरबाया क्लेम्स खालामनो हागौना पाब्लिकेसन खालामनानै गथिखे जोंसारनि खन्थाइयानो गैयानदां नाथाय खन्थाइया आद्रा जानानै दं दायनिगिरिया नोंनि खन्थाइया सेबखांजायाखिसै बे खन्थाइयाबो गोसो थोनायनि रैसुमै बिदै लुफावदों खन्थाइगिरिनि नोजोर आरो सानस्रिया सौग्रावलायब्ला अनजालिनि दिम्पुला एबा खौथेबा खन्थाइगिरिखौ आवबा खालामो खन्थाइगिरिया बै दिम्पुलानो आलासि मोजां मोन्दांथि निजोम नार्जारिनि गोरबो स्केट्स खन्थाइया दोंसे गुसुंथार खन्थाइ मोजां मोननायाव एबा गोसो थोनायाव थायो माब्लाबा गोबाब माब्लाबा गुरै माब्लाबा गोबा माब्लाबा रोजा गोरा राखां आरो थायो थै मोजां मोननायाव माने थै होनना बुंब्ला मोजां मोनजाथावखौ मोजां मोनग्या सिथारनानै गालांनाय बिदि गोरबोखौ सिथारनायनि बाथ्रा बुंफैनाय गोदो माब्लाबा इन्जुरावबो नांनानै थायो थरथिंफा मोदैनि बेखेवजायै मोन्दांथि आरो बे जायफोर खन्थाइगिरिफ्रा बेखौ मोनदांनो हायो बे मोनदांनायनि सानस्रि बे सानस्रिया इन्जुराव नांनानै दोहौ जायो दोहौ जानाया रिफिखाङो सांग्रामानि सोरांखौ सिनायो खोमसि हराव खोमसि जोमैया खालामो सानखौबो हर बे सिम्बलिक खन्थाइ गैया खन्थाइगिरिनि सानस्रियाव गोसो थोनायखौ सांग्रामानि स्रां आरो खोमसि जोमैनि बिथिङा सानखौबो हरखाब खोमसि खालामनाय बुद्धदेब नार्जारिनि खन्थाइ गामियारि सिखोला मोनसे गोसो थोनाय खन्थाइयाव गोमोथाव बेखेवसारनाय होदों गोसो थोनायखौ बियो खन्थाइगिरिनो गावनि दबा सानलांनायनि बाथ्राफोरखौ आरो गुस्थि रानलांनायनि खोथाखौ बुंथिदों माब्लाबा गावनि गोसो थोनाया दैसा गाथोननिफ्राय दैमा जालाङोमोन गामियारि समायनाथिखौ थावस्रिङै खन्थाइगिरिया बेखेवसारदों बेवहाय गोसो थोनाय मोन्दांथिखौ रानथाबनानै लाखिनाय बा थाबथानानै लाखिनायाव फेलें थाङाखै लाभ इज ड्राग होननाय सानस्रिखौ बेयाव मोनदाङो गोसोखांथिनि हा नुथायाव फागुना थाङो बैसागआ फैयो लेन्डस्केप बे लेन्डस्केपआ फैयो आरो थाङो जों बेखौ नुबाय थायो मिल्टन ब्रह्मनि नों आंनि सासेल' मुंनि खन्थाइयाव गोसो थोनायनि खोथाखौनो बुंदों गोसो थोनायनि खोथायानो खन्थाइगिरिनि सासेल' आरो बेनो जोबथि
सुक्रजित दैमारिनि फागुना रजेनो सुजुनाय लाइजाम मुंनि खन्थाइया दोंसे आबुं रमान्टिक खन्थाइ। जौमोन गोसो लैथोआव सोमजिदों बारहुंखा, आं दा जावलिया नोंनि थाखाय उरां फारां गोसोआ जेरावबो थावरिनो हाया। बा खन्थाइगिरिनि मोन्दांथिया माबायदि बेखेवदों? आंनि थुलुंगा मिजिं बाख्रिनि साबिया नोंजोंनि अरायनि थाखाय खावजाबाय, आं दा राहा गैयै गांखंमानि दाव। आरोबाव खन्थाइगिरिनि गोसो थोनायनि थिखोना गोफार मोन्दांथिया ओरै बेरखांदों। नोंजों दि आं सिमां रायजोआव जुलि जाखांबाय, लैथो रुगुंफोराव आखाइ हमना थाबायखांबाय। बेयो दोंसे पइटिक इमेजजों मोदानफबनाय फागुननि जावरिखांनाय बिखानि अमृत। रुबिला बसुमतारीनि आंगो मुंनि खन्थाइयाव गोसो थोनायनि सानलावरिया आमथा आमथा बेरखांदों। नों जेसेबांनो आंनि गोजानाव थायो, एसेबांनो गोरबोआ खाथियाव फैयो। भेरि नाइस लाइन बियो, जों गोसोआव लाखिनांगौ बेखौ। ओरैबायदि सोरजिदों, नों जेसेबांनो आंनि गोजानाव थायो, एसेबांनो गोरबोनि खाथियाव फैयो। माने मोनबाय थानो हास्थायनाय बे बाथ्राया। जन किट्सनि ए थिं अफ बिउटि इज जय फर एभार होननाय बाथ्राजों बियो कम्पेयारेबल। गोसो थोनायनि बायदि आंगोसिन बे मुलुगाव गैया। बियो दोंसे फेन्टास्टिक रमान्टिक सेन्सिबिलिटिया फोरमाय जादों। बिमल चन्द्र ब्रह्मनि लोगो मोनफिनगोन मुंनि खन्थाइया दोंसे गोलाव गोसो थोनायनि खन्थाइ। अनजालिखौ लोगो हमनो सरबांसा लादों ओरै, बयनिबो आन्दोआव सिरियै नोंखौ लोगो हमनो थांगोन आं। खन्थाइगिरिफ्रा गावनि अनजालिखौ सोदोबनि गेजेरजोंसो नागिरबाय थायो, सोदोबाव मोनबाय थायो। मोगथाङाव नङा, सोदोबजों नागिरबाय, सोदोबजों जुजिबाय थायो, सोदोबजों बिनि इसिङाव हाबनो नाजायो, मोगथांनि महराव नङा। सहिलाल बसुमतारीनि रोमोलांनाय थांखि मुंनि खन्थाइयाव बेरखांदों नस्टालजिक सानस्रिया। थारैनो खन्थाइगिरिया मोनदांनाय आमाय जुमाय गेलेलायगासिनो गोरबो सोलेरखौ गोजोन होनो। बे मोगथां मोन्दांथि नङा होमबा? जानो हागौ बेखायनो गोसो थोनायखौ फेनायजों रुजुदों। फारसेथिं खन्थाइगिरिनि मेलानकालिया मोन्दांथिया आबुङै बेरखांदों। राजा देबजित बसुमतारीनि गोसो थोनायनि बिदिजों आबुं खन्थाइ नस्टालजिया, जेराव मोनदाङो खन्थाइगिरिनि फुंफिखांनाय आखाइनि बिलिरथिजों मोजां मोननायनि अट'ग्राफआव लिरजानाय अराय बावनो हायै बाथ्राफोरखौ। बे ओरैबायदि बेरखांदों खन्थाइगिरिया। आं सान्दों बियो अट'बाय'ग्राफिकेल, गावनि जिउनिफ्राय मोनदांनाय, गाव एक्सपिरियेन्स मोननाय बाथ्राखौ बुंदों। कलेज लाइफनिफ्राय माबोरैहाय गाव सोरखौ गोसोथोआमोन, बिनि रुगुं लैथोआव बियो खन्थाइखौ खोनासंहोदों। खन्थाइगिरिनि नैबे मोन्दांथिया एसेबां आंगोदि बैसोजों गोसो थोनाया जेबो सोमोन्दो गैया, बैसोजों जेबो सोमोन्दो गैया। बेयो ओरैबायदि जिराद, माने पियर गोथार होननानै बुंदों बेखौ। फागुनानो खाज्लायनानै होथोंसै गोरबोजों गोरबो। फागुन दाना जेब्ला फैयो, जोंहाबो फिथिखा हान्जाया फागुननि गोसो थोनायनि खन्थाइ फरायो नङा होमबा? बयबो जावरिखाङो, बयबो ओरैबायदि खन्थाइ लिरो जाय खन्थाइखौ गोसोखांफेरानो, खोलोम होनायनि लोगो लोगो बिनि रादाबा फैयो, गोसो थोनायनि रादाबा। थारैनो बियो मोगथां मोन्दांथि, फागुन दाननि जावरिया बारनि जंखायनाय मिजिंस्रि। लाभ इज ड्राग नंमारगौसो नामाथाय गोसो थोग्राफोरनि गुवार गोसोनि अख्राङाव। भेलेन्टिना बसुमतारीनि फा नंगौसे मुंनि खन्थाइया गावनि गोसो थोनायखौ दोनखोमानानै मालायनि खोथाखौसो एरखांदों। खन्थाइगिरिया फागुननि बारजों सरजेट जानानै गोसो थोनाय खोथाखौनो बुंफुरदों। नोंलायनो मेगनानो गैया, माने लाभ इज ब्लाइन्ड होननाय बाथ्राखौ बुंनो नागिरदों आरोखि बे। बेहालायनो मेगनानो गैया, सिनायथि रोङा गोसोम गुफुरनि फाराग। नंगौना नङाथाय बेखौ गोसो थोलायग्राफ्रासो मिथिसिगोन, माने गावखौ बाद होनानै
गावखौ जालदाब दोननानै मालायनि बाथ्राखौ बुङो गावबोदि बुंनो नांनानै दङ खन्थाइ लिरदों बेखौ लानानैनो खन्थाइगिरिया गावनो बुंखादों रमान्टिक लिरगिरिहा थगायसुलानो नंमारगौना नंमारा जोंनि रमान्टिक खन्थाइ लिरगिरिफ्रा माने रमान्टिक लिरगिरिफ्रा ओरैबायदि लिरोनो जि मोगथाङाव गैया बे मोगथाङै गैयैखौनो मोगथां खालामनो नाजायो जेरैहाय सिमोल टेलिर कर्लिसनि एनसेन्ट मारिनार एलबाट्रस दाउनि सायाव जेरैबायदि बियो बाथ्रा फोरमायदों लैथोआव दावबायै बिनि एक्सपिरियेन्सखौ बुंनो थांनानै बियो गोबांथार गोथौ बाथ्रायाव हाबैदों थिग रमान्टिक खन्थाइगिरिफ्राबो जोंनि गेजेराव बिब्दि थासारि सोरजिनो हायाखैब्लाबो नाजाबाय थादों जायनि थाखाय रिपाब्लिकआव प्लेट'आ बुंदों रमान्टिक खन्थाइगिरिफोरखौ एबा खन्थाइगिरिफोरखौ मोगथां रायजोआव दोननाया मोजां नङा बिसोर थगायसुला बिसोर नंखायखौनो नंगौ होननानै बुङो होननाय बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ नोंथांमोनहा सानलायो खन्थाइगिरिया गावबो गोसो थानायजों जोला जादों नामा खोनासंगिरि लोगोफोर नोंथांमोनहा बिथांनि सायावसो खौरां लादो खन्थाइगिरिखौ लानो थिनदों बिथाङाबो बेबायदि जाफेरदोंना जाफेराखै उत्तरा बैसुमतारीनि नेनानै दं मुंनि खन्थाइयाव फाखुननि जावलियानि बागैनो मानोना फागुना जोंनो होफैयो गोसो थोनायनि फिथिखा फाव लुफावनानै होयो गोसो थोनायखौ दैहुनि दै बायदि लुफबनो हायो नामा खन्थाइगिरिफ्रा हायो खिन्थु खन्थाइगिरिफ्रा एकदम फाव लुफावनो हायो दै बायदि बोहैहोनो हायो माबोरै हायो जे मोजां मोननाया माने बे लाभ इज डिवाइन होननाय बाथ्राया बाव फैबाय गोसो थोनायनि फिथिखाया फाव लुफावनानै होयो गोसो थोनायखौनो खन्थाइगिरिया फाव आबगारि एबा जौ बिदैजों लुफावनानै होफैयो होननानै बुंदों मानोना गोसो थोनाया मेगन नुवानो नंमारगौ खोमा ना बोरायाबो सिख्लाखौ गोसोथोयो सिख्लायाबो बोरायखौ गोसोथोयो नङा होमबा बियो मेगनानो गैया बिहा रावखौबो सिनाया बियो लाभ इज लाभ इंराजि खन्थाइनि बे लाभ पइन्ट फरायब्ला जोंनि खन्थाइया जोबोद साबसिनाव बिसोरनिख्रुइ आं फरायो लाभ पइन्टफोरखौ धौआसो जौमोन आशा निराशानि थफ्लाखौ रुजुननानै गुस्थि खनायाव हादे मिनिनानै गोसो थोनायनि फिथिखा जुजु लोंगोन दिनैनि गोसो थोनाय सानाव अर्थात खन्थाइगिरिया जोंना खाथियाव दं नालाय गोसो थोलायनाय जेनेबा फागुन दानाव आरो भेलेन्टाइन डे बायदि आरो बियो गोसो थोनायनि सानाव नंमारगौसो लाभ इज ब्लाइन्ड आरो उन गोदान सानसुमैफोरनि लाभ इज ड्राग जेबो फाराग गैया बहाय लाभ इज ब्लाइन्ड लाभ इज ड्राग एखे लाभा निसा जौ फेनाय बायदि सोदोबनि आंगोथिजों सोदोबनि देंखोजों सोदोबनि साजायनायजों गेलेनो खन्थाइगिरिया मोजां मोनो बहुत दिप जुथि दंमोन ना बिथांनि खन्थाइखौ फरायबा नोंथांमोनहा बेखौ मोनदांगोन लटास पि नार्जारिनि फेन्टास्टिक खन्थाइगिरि दै बियो यं पएटफोरनि गेजेराव बिथांनि खोलोमा ओरैबायदि गोबौ एकदम नुबाय थागोन नै दिनैसो जादों दहायसो जानाय बायदि जाथाय बेबायदि सायाव ज्रो लिरनो हायो बियो सोदोबजों आं सानो लटास पि बायदि जोंनि गेजेराव गोबांथार फैनांगौ फागुनाव गोसो थोनायनि आराव थैनायनि उनावबो गोसो थोनाया थायो मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिनि मोन्दांथिया माबोरै बेखेवजादों बेखौ संजोबनो फै गोसो थोनायनि बिदै मोनलोंनायनि बुब्लिफ्रा समायना जासिनदों मानोना खन्थाइगिरिया बेखौ गोमाजानो जोबोद गिनाय दं आरो फेकन दिन्थियो फेकनखौथ' मिथिखायो बोराफ्लाय नङा होमबा गोसो थोलायग्राजों थोलायग्रा माने एसे खोथाफ्रानो माने एरलायलायनानै माबा माबि खालामलायो माने सैथोखौ गायसननो थाखाय बिसोर नाजायो बिनि गेजेरजों बेखौ फोरमायनो नागिरदों जोबोद गिनाय दं आरो फेकन दिन्थियो माब्लाबा खन्थाइगिरिया मेलानखालिबो जागारो माने गोसोआ बायो माब्लाबा गोसोआ बायनानै
मा खालामनाया मोजां जागोन बिदि साननाय बे गोसो थोनाय सोदोबनि उनथिं उल्टा सें सोदोब जोनोम मोनो उल्टा सें बेखौ हादर इसारा बाहायजेनदों उल्टा सें बाइनारि अपोजिशन जिखिजाया सोदोब सोमजिया मानो बे सोदोबहा उल्टा ओंथि थायो थैनाय थायोबा जोनोम थाखागोन गाबनाय थाबा मिनिनो थाखागोन गाबनाया प्रेजेन्टआव दं मिनिनाया एबसेन्टआव दं बे एबसेन्ट आरो प्रेजेन्टखौ फोरमायनो थाखाय बाइनारि अपोजिशननि सोदोबफ्रा जोबोद मोजां पोस्ट मडार्निस्ट खन्थाइगिरिफ्रा बे सोदोबफोरखौ जोबोद बाहायो माने एबसेन्टखौसो नागिरनांगौ जायो एबसेन्टखौसो स्टाडि खालामनांगौ होननानै बुंनाय जादों गोसो थोनायावबो मुगैनाय थायो मोजां मोननायावबो थिगैनो दं गोसो थोनायावबो मुगैनाय थायो जेब्ला गोसो थोनाया फारसेल' जायोब्ला मा जायो बे गोसो थोग्राया गोसो थोयै मानसिखौ मा खालामो मालाबा गोदोना हाफ्लङो मालाबा सिथारो होमबा बिदि जाथाया जाबाय थागासिनो ना मुगै थायो जायनि थाखै गोसो थोग्राया गोसो थोग्राखौ सिथारो बियो हाग्रा सेरनि दैसायाव मानसि दानसयो मानसिनि बिखा गैयै दानबजों आं गोसो थोफ्लाङो माराम जानाय बिनि आंखाल बिखायाव अब्ला मानिथो अर जोंदों बेहालाय गोसो थोनो रोंदोंब्ला बेखौ जुदि सिथारनो हादोंब्ला बियो मानो गोसो थोनांगौमोन गोसो थोग्राखौ बुथारनानै मा लाब जाखो बेहा जेबो खालामा बेथ' नस्थ' खालामबाय फोजोबस्रांबाय बेखौनो बुंदों बियो थारैनो खन्थाइगिरिनि मोन्दांथिया गिलुबालु महरै बेरखांदों पस्ट मडार्निस्टनि रावै गोसो थोनायावबो खन्थाइगिरिया मोन्दांदों थेवबो बेखौ आं गोसो थोयो आराव जानायनि उनावबो थैयै थैखांनायनि उनावबो थैयै जों थैयैनो थांनानै दं थाङैनो थैनानै दं जोंनि साननायखौ जों फोरमायनो हाया माब्लाबा जोंनि बुंनो गोनां बाथ्राखौ बुंनो हाया माब्लाबा सिरि थानांगौ जायो बेनो जाहैबाय थैयै थांनानै थानाय सुदेम मुसाहारिनि बोरदावरि बिरखा नार्जानि आं फागुन नों सोमलि बिबार मुंनि खन्थाइनि आगरफ्रा गोसो थोनायनि इसिं रादाब होनो नाजादों थारैनो ओंथि बरहा मोन्दांथि पनिन्द्र ब्रह्मनि मोथो मोजां मोननानै मोथो गाबखोमाग्रा गैया होमबा गोसो थोनायखौ फोरमायनो हायिनि थाखाय गाबो बियो खाथियाव फैयोब्ला सोदोबा बावनो थाखुमा जोबनानै गोमाजोबो बिदिबो जायोना बिदि जानायबो दं जेरैहाय दान्थे बिएट्रिसखौ खनसे नुबाय बिनि सिगाङाव बाथ्रा फोरमायनो हायाखिसै बियो नभेलखौनो लिरबाय इसिबां गिदिर माने खन्थाइमाखौनो लिरबाय एपिक पइन्टखौ लिरबाय आरो सेकेन्ड टाइमाव बियो नुबाय मा बे गाव जायखौ मोजां मोनदोंमोन स्पिरिचुवेलजों बे बिएट्रिसखौ मा नुबाय गथ'सा बानानै फैनाय नुबाय अब्ला बियो बोदोर जाबाय रासिन बोदोर जाबाय गथ' नुनानै बेबायदि बियो मुंनि खन्थाइया आबुङै गोसो थोनायनि मोन्दांथिखौ फोरमायदों खेंख्रा खेंख्रि रावजों फागुननि जौसिन फागुनखौ लुबैनायनि ओंथिया फागुनखौ खाथिसिनाव लुबैनायनि सानस्रिया हमदांजादों मोथो गोसो थोदों नाथाय खन्थाइगिरिया गोथाङै खुगासिनो हायाखै आं नोंखौ गोसो थोथारो होननानै जानो हागौ खन्थाइगिरिया हास्थायनाय गोदान मोनसे फागुन गोदान दोंसे मेथाइ गोदान फागुन गोसो थोनायनि जामनो जिनो रोङा मेथाइ बायदि रिंखांबाय थायो गोरबो इसिङाव सुपेन चन्द्र ब्रह्म बिथांनि जोनोम जुलि थैनाय इसोरनि आखायाव मुंनि खन्थाइयाबो गोसो थोनायनि खोथाखौनो इसोरनि आखायाव दोनहरदों जोनोम आरो थैनाया मिथिंगायारि जाफ्लेथाय बे नेचारेल फेनोमेन बे नेचारेल गिफ्टबो मिथिंगायारि होथाय बियो जोनोम आरो थैनाया मिथिंगायारि जाफ्लेथाय आरो जुलिया जाबाय सासे सुबुंनि गावारि गोरबोनि सायाव सोनारनाय जुलि लानाय लायैया गावनि सायाव सोनारनाय खनगिरि बसुमतारीनि सोमोनांथाव खालामाथि नों अख्रां गोरा नार्जारिनि फागुन फैखालि खन्थाइयाव गोसो थोनायनि इक' पएटिक नोजोरा बेरखांदों इक' पएटिक जोंहा जेखौ लिरदों मिथिंगाजों सोमोन्दो थानाय मिथिंगानि सायाव दैमा दैसा बिफां लाइफांखौ जों माबोरैहाय लाखिनांगौ बिफां लाइफां थायोब्लासो मानसिया थागोन नङा होमबा बेजों इक' सेन्सिबिलिटि
इको पोएटिक बे इको पोएटिक स्पिरिटखौ बावाखै डिसकासन खालामनाया जोंनि गेजेराव बेबायदि खन्थाइया गोबां दं नाथाय बिनि सायाव दाबो सावरायनाय जायाखै सावरायगिरिफ्रा नुसनाखै नबती नार्जारिनि फोथाय खेबस'नि आन्दोआव मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिया फेलेंनि खोथाखौनो बेखेवसारदों मेलानकालिक देंखोआ बेरखांदों कृष्ण नार्जारिनि सिमाङाव फैनाय मुंनि खन्थाइयाव रजेखौ लानानै सुजुनाय सिमांनि आमथा आमथा राव गोथों फोरमायनाय गोसो थोनायनि उसुखुथु रावफ्रानो बेरखांदों फागुन दान मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरि स्वाधीन बसुमतारी फागुनखौ पार्सनिफाइ खालामदों बेयावनो इको पोएटिकनि कनसेप्टखौबो बेरखांहोदों खन्थाइगिरिया फागुनखौ उल्थायै गियो मालाया फैजानो लुबैयो बोराइ बेन्थ फागुन दान सफैब्लाथाय थोर थोर गिखाथारो आं बेहा माने एस्केपिस्ट गियो माने गोसो थोदोंमोन हयथ' गोसो थोदों जे जुलि लानो गियो बे मानसिया बेखायनो बिनिफ्राय गोजानाव थानो लुबैयो गावनि गोसो थोनाय सिख्लायालायनो खारसननो नागिरथारो बेखौ बोरै मिथिखो बियो बे गोसो थोआमोनब्ला बे मिथियामोन बियो बे मिथिखायनो बेखौ बुंदों बिराद अनसुलिनो बियो खन्थाइगिरिनि थाखाय गावसो बुजाय आजाय एंगारना एरायहोनानै दोनथारदों इस नंथारगौ दा जेन्नायफोरजों गेले गेले खोमसि फैयोब्ला उरि एम्फौफ्रा बैसागु जानो ओंखारबोयो मा मोनदांथिलायो बैसागुआव उरि एम्फौआ ओंखारो नामा उरिया ओंखारो जानायाव ना अखा हाहोयोना उरि सारन्थाइ बानाय जोमैफ्रा बारदै सिख्ला नेमारो नामा बारदै सिख्लाखौ सारन्थाइखौ बानानै थाबायो बे जोबोद मोजां मेटाफरिकेल सारन्थाइखौ जोमैया बायोनो जोमैयाथ' जिउ गैया सारन्थाइयाबो जिउ गैया नाथाय बेखौ जिउ गोनां खालामदों पार्सनिफाइड खालामदों खन्थाइगिरिया बे मेटाफर मोजां मेटाफर बियो जोमै बानायनाया जोमैफ्रा बारदै सिख्ला नेमारोना हायना राननाय सिख्रिगाङाव जौमोन गाब गानानै लाबोफायो बैसो रागनाय खेरादाफिनि गान देग्लाय जाया खालमासि जाथोंसै गान्दा बिलिनि ना फिथिख्रिफ्रा बैराथि जानो हांमा थाबाय बे खन्थाइखौ सोर लिरदों आन्दाज मोनदोंना जोंनि खाथियाव दङ हाजोआरि सारनि खन्थाइ फेन्टास्टिक मोन्दांथि बेफोरो माने जों जायखौ नुबाय थायो खिन्थु जों नायसना बेखौ जों जायजों थायो बेखौ जों नुसना सारन्थाइखौ जोमैया बानानै थाबायनायनि ओंथिया मा बिलाय बिराद गिलु बालु बाथ्रा नङा होमबा बेफोर मोन्दांथिया गान्दा बेलिनि ना फिथिख्रिया बैराथि जानो हांमा थाबाय गान्दा बेलिनि ना फिथिख्रिया मानो हांमा थानांगौ माबोरै जुलि जानायावलाय जों मिथिदों बिनिफ्राय मोनसे बाथ्रा फैदों बे जाहैबाय बाङालिफ्रा बिराद मोजां फोथायो दुर्गा फुजा खालि ना फिथिख्रि जानाय बिराद होंगो दोंगो बायोना बिसोरो जोंना बेवहाय गोदानै बाथ्रा बुंदों गोदानै बाथ्रा फोरमायनो नागिरदों बैराथि जानो हांमा थाबाय बैराथि जायोब्ला बे बैराथि जाग्राया हाबा जायोना जाया जुलि जायोना जाया बेथ' बिराद बोर मोनोना बयनिबो बोर मोनो बियो नाथाय हाबाखौ जागोन ना जाया बिदि साननो गोनां जागोन बे खन्थाइनि सोदोबफ्रा बांसिन सिम्बलजों आबुं एकदम मोनफ्रोमबो सोदोबानो मोनफा मोनफा स्ट्राइक खालामो आबुं गोसो थोनायखौ फोरमायनो थाखाय खन्थाइगिरिया जों मोनदाङै खोथाजों खन्थाइ फोरमायनो आयदाखौ थावसिनसिन फोरमायदों रिचसिन सिम्बल मेटाफर आरो एलिटारेसनफ्रा जोबोद मोजां एलिटारेसन सोदोबनि रिंसारथिफ्रा मोनसेनि उनाव मोनसेजों लिंक दङ खन्थाइनि महरखौ समानै सोरजिदों मन्त्रि हरखाब खन्थाइगिरिनि गोदान देंखो मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिया जावरिखांफिनदों गोसो थोनायनि बिदैखौ मोनलोंफिनदों बेखायनो दै जिरिनाय बायदि गोसो थोनाया जियायफिनदों नोंनि लांदां रैगो दोफाव बिखाखौनो बजबनो हास्थायदों खन्थाइगिरिया मन्त्रि ब्रह्म चौधुरिया मा गिलुबालु मोन्दांथिलाय गोसो थोनाया जेब्लाबो गोदान बियो जामनो रोङा जिनो रोङा
बिनि फिथिखायाव हरखाब खन्थाइगिरिया बुसोमजादों दै मोनलोंदों। जिंखिरि बर'नि खन्थाइ दासोन गोसो थोनायनि अरजों खामना सहायहांगार जालांनाय गोरबोनि बाथ्राया दोंसे गोसो थोनायनि अरगें हाजो। अरजों खामथारजानाय लाइजाम लिरै लिरै फिननाय फैयिनि डास्टबिनाव गारजानाय बिखासाजों दालां माननायनि खोथा, दैज्लां मेसें अखा हानायनि खोथा आरो सावथार जानाय गोरबोनि बाथ्राफोरखौ गोसो थैनो रोङै फोरमायथिनाय दासोंथार होनना फोरमायदों। गोसोआसो नोंथांमोननिया आलौखादों जानांगौ। ट्रेजिक सानस्रिया गोसो थोनाय खन्थाइफ्राव अरगेंनि उखुन्दै खुदों। कपिल देब ब्रह्मनि फोरमायनो हायै खन्थाइयाव फेलेंनि खबामसो बेरखांदों। जोंनि खन्थाइगिरिफ्रा खन्थाइखौ लिरो थिगैनो, नाथाय गेजेर गोदोआव मा खालामो? फ्रास्ट्रेसन जाहैयो, मिजिं गैयै जाहैयो, मिजिं गोथै खालामो। दे सोरजिसुला जानांगौ। जाय खन्थाइयाव मिजिंनि सानस्रि थायो, माबा मोनसे सोलोंनायनि बाथ्रा फैहोनो हायो, बेनो गेदेर खन्थाइ जायो। मानोना बेयाव गिनाय आरो फोथायनायनि सौग्रांनाया गोथों रावजों बेरखांदों। मुं गैयै खन्थाइगिरि जावलिया बे फागुना, बेनि खन्थाइगिरिया सोर मिथिथ'नाय जायाखिसै। बेनोथार आरो दोंसेबाव नालिस होबाय आं। बे दोंनै खन्थाइया गोसो थोलायनायनि उदांस्रि आरो नैथि खन्थाइयाव गोसो थोनो रोंनाय खन्थाइगिरिनि सानस्रिया दाय गैया। स्वप्नारानी बसुमतारी फागुन खन्थाइया दोंसे पार्सनिफाइड खालामजानाय खन्थाइ। फागुन दाननि बोथोराव आइजोफोरा मा महर लायो बेजों रायज्लायगोन। गोसो थोनायाव लायनो फ्रास्ट्रेसन, आइजोफोरनि मिनिनाय आरो मोदैनि थुनफावथायनि हाबा जानाया नंगौ नङाथाय नंगौबो जानो हागौ। दानसोरां ब्रह्मनि रादाया फोरमाया मिलौदो देंखोजों मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिनि दाहा बिन्दोङासो बाहा लानो खाबु मोनदों। सोरजिलु सानस्रि सोनो हायोब्ला मोजां। शरत चन्द्र बसुमतारी खाथियाव दं जोंनि मेथाइ खनगिरिया। पुर्णिमा हराव आं नुनाय मासे समायना दाउ खन्थाइया आबुं दोंसे गोसो थोनायनि थावसेम खन्थाइ। खन्थाइफ्रा उदां खबामनिब्लाबो खबामसे गोनां सानस्रिनि खन्थाइ। खन्थाइया जोबोद गोलाव। फागुननि रादाबा खन्थाइगिरिनि बिखा साजों बेसेन गोनां जाथायफ्रा बारग'लांबाय। खन्थाइया मेथाइयारि आखुनि, खन्थाइयाव साबजेक्टिभ आदबनि, खन्थाइगिरिनि नैबे गाहायनि सारिजों मा फोरमायनो खोनासंदो लोगोफोर। नोंथ' मिथिया नोंनि महर सावगारिया आंखौ होआ उन्दुनो खरफा थोलो। इसिबां समायना मोन्दांथि बियो। उन्दुनो होआनो गोसो थोग्रा, गोसो थोजानायफ्रा गोसो थोनायखौ गोसोखाङो अखा थांब्लेब थायो। नंगौ दा बि सेंग्राफ्रा सिख्लाफ्रासो बुंनो हागोन दा, बोराय बुरैयाबो हागोन बुंनो, जायफ्रा बिजों खेबसे सरसन जादों, नङा होमबा? बेखौनो होनो लोगोफोर गोसो थोनाया मेगन गैया लाबिस्ट्रा। बिबुंसार बसुमतारीनि अनजाथाव सिखोला मुंनि खन्थाइयाव रजेखौ बिबारजों रुजु रुजु बाख्नायना लिरदों। खन्थाइनि रावफोर गोथों आरो गेबें स्ट्राइट फरवार्ड सिम्पल आरो। जावलिया देवान मेस बिथांनि नैथि खन्थाइ बियो। बिथांनि गेजेन जोहोलाव खन्थाइया दोंसे राफोद सिम्बलिक खन्थाइ। थारैनो गोसो थोनाया अरायबो गोदान। जानो हागौ बेनिखायनो बेहा जोबनाय गैया। जोबनायनि जागायनायबो नङा, बाराब्ला जागायनायनि जोबनायबो गैया। बे सुंद' सल' लिरगिरिफोरनि बुंनाय दं। सल' लिरोब्ला बेहा जागायनायबो गैया, जोबनायबो गैया। गोसो थोनायाबो जागायनाय गैयानो, जोबनायबो गैया। बियो जेब्लाबो थाबाय थायो। होमब्ला जों मिथिनो हायो नेपलियन बनापार्टनि बाथ्रा बुंनो हायो। बेनि गेजेरजों नेपलियन बनापार्टआ गावनि गोसो थोनायखौ गोसोखांनायनि थाखाय बे दावहायाव जेनदोंमोन। होमबा दावहानि जेनगिरि दायनिगिरिया गोसो थोनायाबो नामा? जानोबो हागौ। फागुना गयारी बर' खन्थाइनि सिनायजानाय सासे गोख्रों खन्थाइगिरि। बे फिथिखा बिसानाव लावदालि नों आंनि जिउनां मुंनि गोलाव खन्थाइजों गोसो थोनायनि सिख्लानि महर मुस्रिखौ जेसेबां बिगुर दं, जेसेबां एडजेक्टिभ दङ,
बे एडजेक्टिभखौ होजोबथारदों बिथाङा बेजों फोरमायदों रजेखौ गोसोथोनाया प्रसान्त लैथोमासि गोथौनो बा प्रसान्त लैथोमा जेसे गोथौ खन्थाइगिरिनि माथो जों बयनिबो गोसोथोनाया बेसेबां गोथौ जायो जाया जानांगोन नङा होमबा जाथारनांगोन बेखौ जायोब्लासो बहाय फैयोनो दिपसिटेड पेटर्सआबो फैनो हागौ बेफोरनि गेजेर गोथौ माउन्ट एभारेस्ट से गोजौ बा इसेबां गोथाव मोनदों जोंना खन्थाइगिरिया जोंना जोंथ' नुबाय थादों बेखौथ' फोरमायनो हायाखै रावबो जानला मोनलासो फोरमायनो हाया लावदालिया थैस' थांस'नि जिंगा जानाङानो जिंगा दासिसार दे आगै लावदांगि सना नेबाय साननैसो समखौ नेबावनो थिनदों होमब्लासो जोंनि गोसोथोग्राफ्रा खालामनायखौ हाखु दाखु खालाम हाखु दाखु थैब्ला जारला जागोन नङा होमबा बाजै उतरा मोनहा बुंनो हागोन बेखौ मोजाङै हाखु दाखु जामारोब्ला मा जागोन नङा होमबा सानै हनै आगानखौ सुर होननानै बुंदों सुपेन चन्द्र ब्रह्मनि नैथि खन्थाइ जोबथा फागुन रुगुंनि खाफालनि सिन्दुर रुगुङावबो खाफालनि सिन्दुर थायोना दैमा रुगुङाव पार्सनिफाइड खालामदों मानसिखौनो खालामदों बिथाङा मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिनि सानस्रिनि हाबिलाया समायनायै बेरखांदों रजेखौ मोनफिननायनि हाबिलाया फोलाया सुकुमाया फोरमायजादों आं नोंखौ लोगो मोननाय नंलिया दा आं सोनाब फैसालिनि जोबथा रोगोमथिं माने बोराय बैसोखौ बुंदों बिथाङा बोराय बैसोखौ बुंदों जोबथा रोगोमथिं नोंखौनो नेनानै दं नों माब्लाबा लोगो मोनगोन गोथैसालियाव लोगो मोनगोन हयथ' बेखौ बिथाङा मिजिंथिदों सादिन ब्रह्मनि नैथि खन्थाइ दिनैनि हरनि सिमां खन्थाइयाव रजेखौ गोसो थोफ्लेनायनि खोथायानो बेरखांदों सिमाङाव बेयाव जेसेबां सावगारि बेरखांदोंमोन बेफोर गासिबो सिमांनि राव दमासु ब्रह्मनि खन्थाइ सान खन्थाइजों ब्रजेन कुमार ब्रह्मनि खन्थाइगिरि गोरबोखौ बेखेवसारनानै लिरनाय दोंसे राफोद खन्थाइ बिकेबि सावथुन आरो जिउथुन बिकेबिनि मावथुन आरो जिउथुनखौ बेयाव मोननो हायो दमासुआ मानिनां ब्रजेन कुमार ब्रह्मनि खन्थाइयारि जि आदब थुनलाइ सोरजिनायनि बिथिं बेनि माव बिथोनखौ मोननो हायो बिदि बेखेवसारदों बिथाङा खाम्फा नार्जारिनि मोनखांनायनि सिमाङाव आरोबाव मुंनि खन्थाइयाव खन्थाइगिरिनि बारग'नाय बुब्लियाव बावगार जायै बिसम्बिफोरखौ खाबथानानै लाखिनो नारा-नाथा नाजानाया थारैनो गुमुर गोनां जादों हयथ' अट'बाय'ग्राफिक जादों मावखांफिनबावदों मानोबा बिखो गलांनोसै बायदि लोखो लोखो गोमालांनाय सिमाङा सिमां नुजाथियो फैबावनानै डक्टर अधीर कुमार ब्रह्मनि सोदोबजों सोदोब गेलेहोनो मुंनि खन्थाइयाव गोसो थोनायनि आं बिथांखौ गोसो थोनायनि खन्थाइ लिरफेरनाय नुवाखै खिन्थु एदिन नुदों बाव नुदों बिथांनि खन्थाइफ्रा दस्रा रोखोम जायो खन्थिथाम खन्थाइ लिरनो हायो बिथाङा दे मिसाइल गावदों गोसो थोनायनि मिसाइल गावनो रोंदों बिथाङा थायोब्ला मोजां मोनदों खन्थाइगिरिफ्रा फाग्लादब बेखायनोसो आवसावनो खन्थाइगिरिफ्रा एसे आवसाव फिथिखानियाबो सोरबा आवसाव होनो गावसोरखौनो आवसाव आवनायनो बिसोरो फाग्लाफोर माबा माबि सोदोब दंना बर'आव बेयो गोबांथार सोदोब दं फाग्ला सोदोबखौ फोरमायनो थाखाय जावलियाजों बोरनाय मोरोन माबा माबि बुंलाबायो गोदान सिमां नुफिनदों गान्दु बेलथायब्लाबो मिजिं सिमां नुयैलाय गान्दुनि खुनखौ सात दैजों सुफिनदों गान्दुनि जिखौ मोजाङै इस्त्रि होफिनदों आं मा गोमोथावलै बियो बिथां खन्थाइगिरिया गान्दुनि खुनखौ सातनि दैजों सुयोब्ला बिखि गान्दु जानानै थाबावगोन नङा बियो सातनि दैजों खुनखौनो सुखाबाय बियो ओमफ्राय बे खुनाहाय माबोरै गान्दु जाफिनबानो बेथ' गेब्लेलांसिगोनसो बियो खन्थाइगिरिनि थाखाय जोबोद गोनां मोन्दांथि बियो येस नंगौ गोसो थोनाया थैनोबो रोङानो जानोबो रोङानो जिनोबो रोङानो फोननोबो रोङानो फोननाया गोफोन जानो रोङै थारैनो खन्थाइया गोजौ थाखोनि सिम्बलिक जों आबुं
हाईलि मेटाफरिकेल खन्थाइ बियो डक्टर सुनील फुकन बसुमतारीनि खन्थाइ बोथोर बावलि याव बैसागु बोथोर फैनायनि खोथाखौनो गोथोङै फोरमायदों इक' पयेटिकनि रादाबखौ मोननाय जायो बे खन्थाइयाव गौतम चन्द्र नार्जारिनि आवबा खन्थाइयाव आवबानि खोथाखौनो सावरायदों खन्थाइगिरिया बादल बसुमतारीनि खोन्दोसे बेलासिनि थुनथिसे खौरां मुंनि खन्थाइया प्रजेक्ट आदबनि खन्थाइनि गेजेरजों नखरारि सानस्रिनि मोन्दांथिया बे खन्थाइनि गेजेरजों बेखेवसार जादों शरत चन्द्र बसुमतारीनि फुरिसिबां अमा बेदर आरो बिराद मोजां मोन्दांथि बियो मुंनि खन्थाइया दोंसे मेथाइयारि आखुनि खन्थाइ बे खन्थाइखौ आवरायनो लाब्लानो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइफ्रा स्रा स्रा बेरखांबोयो ददेरे हायलो रोंबां बे इंराजियाव दंना गैया नागिरनो गोसो जाबाय बा असमिया रावाव बे ददेरे हायलो रोंबाङा दंना गैया नागिरनांगोन बांला रावाव दंना गैया हाजोरि सारा बेखौ नागिरनांगौ जादों ददेरे हायलो रोंबां सोदोबा दंमारोना गैमारा बर'फोरना एसे गोथाव बे सोदोबा होमब्लाबो बर'फ्रा बेखौ बाहायनो रोङाखै नाथाय जोहोलाव नीलेश्वरा बाहायदों जोंनि शरत चन्द्र बसुमतारी बिथाङाबो बिथांनि खन्थाइखौ जोबोद मोजां मोननायखाय रोजाबनोबो मोजां मोननायखाय बिथाङा बिनि सायाव मोजां मोननायनि बाथ्राया बेरखांफैदों आरो बेयाव होनदों सानस्रिफा बेरखांफैयो आरो माब्लाबा लुसिग्रेनि मोन्दांथियाबो बेरखाङो लुसिग्रेनि खन्थाइ नायबा वर्ड शर्टनि सलिटारि रिपार मुंनि खन्थाइनि बाथ्राफ्रा बेरखांदों सलिटारि रिपाराव वर्ड शर्टआ बुंदों गावनि अनजालुखौ गोसोखांनानै बियो खासि लानानै खावलायाव आखाइ होनानै बावगारबोनाय थाबोनाय बिसम्बिखौ गोसोखाङै हयथ' गावनि फिसाया मिलिटारिमोन नङाब्ला हालुवामोन सोरबा बेखौ सिथारदोंबो जानांगौ सोरबा माबा मोनसे खालामदों बिनि बाथ्राफोरखौ बे खन्थाइनि गेजेरजों मोनदांनो हायो सानथाखे बसुमतारीनि जोनोमजों गेलेनाय खन्थाइया दोंसे स्रें रुजुथाय आदबनि खन्थाइ बे स्रें बाइनारि अपोजिशननि गोबां सोदोब जों मोननाय जायो जेराव जोनोम थायो बेवहाय थैनाया थाखायो उजिनायारि थैनाय सोदोबा उन सिगांल' थैनाय आरो उजिनाया थैयोब्ला गोदान उजिना जों मिथिया रिबार्थ इन्डियान फिलसफियाव रिबार्थखौ फोथायो जोनोम मोनफिननायनि बाथ्राखौ जोंना मानसि थैयोब्ला गोबां बर'फ्रा जायफ्रा माने बाथौइजम बा हिन्दुइजमनि मानसिफोर बिथांमोनहा जेराव गोदै फुथुयो बाव हा दलरसे लिरनानै होयो दलरसे हाखौ लिरनानै खोबनानै दोनो गोदै गारखांनायनि उनाव फैनानै नायफैयो मा जागोन माबा मोनसे आगान माबा मोनसे नुयो बे नुनायजों बर'फोरनियाव फोथायनाय दं एन्जर बायदि नुयोब्ला एन्जर जाहैगोननो बियो दाउ बायदि दाउस्रि आगान नुयोबा बे दाउस्रि जोनोम जागोननो बेबायदि मोनसे फोथायनाय दङ बर'फोरनि गेजेराव बेखौ जों मोननाय जादों जोनोमनि गेलेनायानो थैनाय बियो दांथायारि सैथो आं प्रेक्टिकेल सोदोबखौ दांथायारि होनदों दाङै खालामनाय दांथायारि प्रेक्टिकेल हयथ' साइन्सआवबो बाहायदों जानो हागौ दांथायारि सैथो बे सैथोआ निस्थु सैथो येस एकदम बियो थैनाय बायदिनिख्रुइ देरसिन सैथो गैया आरो बे थैनाया निस्थुर बयबो बेखौ फैजानो बायो नाथाय बियो जों उन्दुबा उन्दुफ्लायो गाबबा गाबफायो जिरायब्ला जिरायफायो बेनो जाहैदों बिनि मोन्दांथि डक्टर सुबुंसा मोसाहारिनि जिउ जुलि मुंनि खन्थाइया दोंसे फोरमायलु आदबनि खन्थाइ बे खन्थाइगिरिया गोसो थोनायनि खोथाखौ फिदिं फिदा गोलावै लिरदों एकदम बिथाङा फिदिं फिदा खालामै लिरलांदों ओरैबायदि गोलाव लिरदों डेसक्रिपसना बुरजा जाहैदों बिथाङा गावनि खन्थाइखौ रायथायारि आदब बांसिन फोरमायनो मोजां मोनो गोसो थोनायनि रादाबखौ एक्स वाइ क्रोमोजोम बाथ्राजों खाबथानो थाखाय दौरिया बुंनाय बेटार हाफ्स जों आथोनारि मोन्दांथिखौ फोरमायथिदों आं बिदि खन्थाइखौ नुफेराखैमोन बिथाङा लिरनो नाजादों बेखौ सारदा प्रसाद मुसाहारिनि हाय काग्रासरी
दांगिपारा मुंनि खन्थाइजों बांलादेश नेपाल हादरनि बर'फोरजों बेसेबां गोथौ सोमोन्दो दं बेखौ फोरमायथिदों। खन्थाइयारि दावबायगिरि आदबनि खन्थाइ बरत आरो बर'नि मोगथां सोमोन्दोखौ दांगिपारा आरो खागड़ाछड़ीयाव बेखौ खाबथानो हागौ बिनि मोनसे मोन्दांथि होदों। लोगोसे खन्थाइगिरिया बेयाव दावबायहैनो हायैनि आफसोस जानाय सानस्रिया रोखायै बेरखांदों। गपिनाथ बरगयारिनि बिबौ फिसौ खन्थाइया आद्रा सेबखांजादों, खावसे गैया। खन्थाइखौ जों मिथिनो हादों बे खन्थाइयाव बर'फोरनि खारलुं आखुनि खोथाखौ बेरखांहोदों। बियो सोलिफु बुहुमनि सावगारि। सान्तके बसुमतारीनि जोबथा खन्थाइ नीलगी हायेननि अनजालि नों खन्थाइया दोंसे बिदि बरहा खन्थाइ। गोसो थोनाया बोरै खिलिजेनो बिनि गुमुरखौ उमुरनि खन्थाइगिरिया होनो नाजादों। बे खन्थाइगिरिनि अट'बाय'ग्राफिकेल एलिमेन्टनि खोथाखौ स्रोदै होफादों। गावनि गोमालांनाय अनजिमाखौ एबा गोरबोखौ रजेनो हाजार सुबुंनि आन्दोआव नागिरखोमाबाय थादों। आरे फाग्लि नागिरनाय गैयाब्ला मानोथो जिउ बेलाय? नागिरनाय गैयाब्ला जिउखौलाय जों मानोथो नागिरनो? एसे मोजां मोन्दांथि बेफोरो सिंखोर मोनलायो खन्थाइगिरिनि बे खोन्दोनि बाथ्रायाव। खाम्फा नार्जारिनि दासान्दि मुंनि खन्थाइयाव इक'प'एटिक कालचारा बेरखांदों। लोगोसे उन गोदाननि मोगथां सावगारिया बेरखांफादों। माबालायनो गोरों सोदोबजों आथिखालनि खोनाफेरबाय थानाय करापसन, मख्लायनाय माने जाख्ल'नायनि बाथ्रा बियो बिराद मोजां सोदोब मख्लायनो गोरों सोदोबजों आथिखाल सोलिफुनाय करापसन सोदोबजों सें थाफानो समायो बे मख्लायनाय सोदोबा। आं बेखिनिखौ लिरबाय। आं गांसेल' लिरदों लिरनाया, गासैबो बाथ्राखौ लिरोबा खोनासंनो बागोन, गोबां गोलावथार। आरो बासिख' आं लिरखाबाय, बेखौ मालाबा फिथिखायाव फरायनो मोनगोन ज'यै। रायजोफ्रा फरायबायखा, फिथिखायाव हगारगोन। गासैबो फिथिखानि जेसेबां सावरायनाय जादों बेयो गांसे गेदेर रायथाइ महरै ओंखारसिगोन बेयो।